बर' रावजों केबिनेट मन्त्री महरै समायलाबाय सरन बर'आ एनडिए 3.0 सरकाराव नैथि खेब गिबि मन्त्री महरै समायलाबाय हिमन्त बिश्व शर्मायाबो केबिनेट मन्त्री महरै समायलाबाय रामेश्वर तेली अतुल बरा सरन बर' आरो अजन्ता नियोग बिथांमोना समायलाबाय दिनै गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव हादरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ समायलाहोयो आरो हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्री आफादाव केबिनेट मन्त्री महरै समायलानानै गिबि बिजाथाइ फोरमायो सरन बर'आ रामेश्वर तेली ईश्वरर नामत आं मुस्रि सरन बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्त्री महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं सरन बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्त्री महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्त्री महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा। खोब खाफाल गोनां ना मोनदों दिनै एफा जारिमिनारि नैबे मोनसे सानाव जेरावनाखि जोंनि हादोरनि गाहाय मन्त्री दंफैयो बेवहाय जे आंबो मन्त्री हिसाबै आसामनि केबिनेट मन्त्री हिसाबै जा मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जे आङो समायखिरा लाफानो मोनबाय आं बिराद गोजोननाय मोनदों। बिटिसिनि थाखाय माबायदि खामानि मावलांगोन नोंथाङा? बेखौथ' जों मावगासिनो दंखायो एबारबो मावगोन जा सरकार दङ जोंनि सरकारखौ जेरै हागौ जोङो गोहोगोरा खालामनो थाखाय जों नाजागोन।